खुलुमबाय, आंनि मुङा जुनु बसुमतारी। ओमफ्राय गामिया अइस्टाकामपुर, कलदाब्रि। आरो फिसायनि मुङा राजेश दैमारि। मा जादों फिसाया? ब्रेन टिउमार जादोंमोन खर'आवहाय। मासेबावसै बोसोरसेयानो जाबाय नै जानाया। बबे देहा फाहामसालियाव लाङामोन? गुवाहाटि नारायणआवबो लांदोंमोन, ओमफ्राय सिलिगुरियावबो लांदोंमोन। ओमफ्राय दा थाखा गैयिनि थाखाय जों फाहामनो हायासै। दा माबायदि हालोदाव दं नोंसोर? दा थाबायनोबो हाया, रायज्लायनोबो हाया जानानै दं बिसिनायाव। नोंनि न'खराव साबसे? आं गावजों साथामल'। फिसाला सासे दं उन्दै। बेसे 5 बोसोर जाजोबाखै। आदसा दिनै नोंदि खौरां बिजोङाव बिदि नुजानो गोनां जादों, मानि थाखाय बिदि खौरां बिजोङाव नुजाखो? आङो आइ आफा रायजो राजानिफ्राय थाइसे थाइनै मोनबा हामगौ साननानै आं दा बेखौ हगारनाय जादोंमोन, होनाय जादोंमोन। आदसा बिटिसि सरकारनिफ्राय माबाफोर खाबु दं नामा? बिटिसि सरकारनिफ्राय सारमोनहा आंनो थाइसे थाइनै अननानै आंनि फिसायखौ फाहामसालियाव लांनो थाखाय हरबालाय जागौमोन। रां हरबालाय जागौमोन। हाग्रामा साराबो अननानै हरबालाय जागौमोन। बे न'खरनि बिगोमा बैसोआ जोंनि उन्दैसिन अइस्टाकामपुर कलदाब्रिनिनो राजेश दैमारि होनना बुङो। न'खराव गासै साथाम हिनजाव दङ आरो फिसाला सासे दङ 5 बोसोरनि। दा बिथाङा थांनाय बोसोरनैनि गेजेरावनो ब्रेन टिउमार जादोंमोन। बेखौ गोबां हस्पिटालावबो लांबाय। न'खरनि धोन सम्पति हा हु बन्दक होनानै मोसौ मोसा फाननानै नायदोंमोन न'खरनिया। नाथाय एसे जुदि थाखा फैसा रांखावरिया जुदि मोनोबा एसे गोजानाव लाङोबा दाबो हामनायनि चान्सेसफोर दङ होननानै डाक्टारफोर फोरमायबाय थादों। जुदि न'खरा थासारिया मोजां नङा, एसे थाखा फैसानि अभाब जा दङमोन बेखौ राजेश दैमारिनि लोमजानाय, जोंनिनो फंबायनि लोमजानायावनो बेवाइया हामगौबा धोन सम्पतिखौ फाननानै नायदोंमोन, नाथायबा हामथ'वाखै। दानि सोलिफु गभर्नमेन्ट आरो जोंनि रायजो राजाफोरखौ जोंनि स्पेसियेलि नैबे दतमा समस्टिनि MLA एडुकेसन डिपार्टमेन्टनि EM रबिराम नार्जारि सार बिथांखौ जोङो मिथियो। बिथाङा गोसो गुवारनि मानसि, गोबां लोमजानाय साजानाय बिथाङा मदद खालामो। नैबे बेवाइनि आरो राजेश दैमारिनि न'खराव एसे राङारि अनसुंथाइ हरनानै आरो बिथांखौ गोजान फारसे जुदि लांनानै मोजां हस्पिटालाव लांनानै जुदि फाहामनो हायोबा बिथांमोनखौ जोङो गोसो होननानै जों सानना लागोन। आसा खालामदों बिथांमोना निस्सय एसे राङारि हरनानै अनसुंथाइ हरनानै राजेश दैमारि बे फंबायखौ जे फाहामनायाव मदद खालामगोन